लोगोफोर दिनैहाय आङो माने न'आवनो फुसका खालामना जानो नागिरदों आरो ना जोंनावहाय लाबोखानाय दङमोन ओमफ्राय नै आं सिगां आलु बाथोनखौनो फुनग्रोबाय दायोहाय माने फुसकाफोरा दसेनो जायो नालाय बिदैयाबोथ' दसेनो जायो ओमफ्राय बेखायनो आलुखौ बानायग्रोबाय आरो ओमफ्राय बेयाव आङो बिदैयावहाय होनो थाखाय बानलुखौ देनानै लाखाबाय ओमफ्राय नै फुसकायैनो बाजारावहाय मोनो आरो बेखौ जुलाफे फानग्राफोरावबो लायो बेखौ ओमफ्रायो नै फुसकायाबो फाइनालि जाबायानो आरो ना ओमफ्राय रावबो गैया नालाय एसेल' बनायबाय आङो ओमफ्राय माखासेखौ आरो बिदिनो माब्लाबा जासिगोन आरो ना ओमफ्राय नै जाबायानो ओमफ्राय दायोहाय खालि बिदैल'सो बनायनांसिगौ ओमफ्राय नै आंनियावहाय थिंख्लां गैयामोन नालाय बेखायनो आङो नारें लेबुखौनो बनायनोसै आरो ओमफ्राय नै बिदैया बिदि सेबोब्ला नारें लेबुआहाय माने गोखै जायामोन आरो बांद्राय बे बिगुरनि माबायाबो मिजिरनायाबो थांफायो नालाय बेखायनो ओमफ्राय उफाय गैया नारेंआ एसे गोबाव जाबायमोन ओमफ्राय नै आं दायो बिदैखौ होबाय फाइनालि रेडियानो जाबाय आरो ना ओमफ्राय मा होनोमोनलाय बिदैयाबो मोजाङानो जादोंमोन आरो ना जेरैहाय थिंख्लांनि जायो बिदिनो जादोंमोन बाखि जाजायो माने नारें लेबुजोंबो जाजायो आरो आंनि बुंनाय ओमफ्राय नै दायोहाय आंनियावहाय बुजियाल' मोनदां ओमफ्राय लाबोखानाय दंखायोमोन नालाय बेखौ होनानै जानो नायसै आरो ट्राइ खालामसै माने गोबां माने बेलेग बेलेगजोंबो जाजायो नालाय बेखायनो बे फुसकाया जेसेबां गिदिर एसेबांसो जायो नालाय ओमफ्राय बिदि बायनायाथ' बिदिनो गिदिर गिदिर जाखायो नालाय बेखायनो माने जाजायो आरो ना माने सोरनिबा जेनेबा अबेबा दखानावहाय बिदैयाबो बारा गोखैयानो जाया ओरैनो दैल' जायो ओमफ्राय बाखि न'आव बानायनानै जानाया साबसिन जायो आरो खिन्थु बबेबा दखाननिफ्राय हाया नालाय ओमफ्राय बिदिनो जाबाय आरो गासैबो न'निफोरा ओमफ्राय केमेरायाव नुजानो लाजिबाय नोंसोरबो ट्राइ खालामबानो जाबाय आरो ना बाय